मोनसे गिख्रंथाव आरो दुखुनांथाव जाथाय गावनि जायगा बायदि गुबुनाव गोजोन गैमारा सासे बर' फिसाया आसामनिफ्राय गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनाया सिनाय मोनै सुबुंजों बुथारजादों। नोंथांमोननि गोसोआव नंदोंना मा एसे दुखुनांथाव बे जाथाया? माब्लानि समसिम बर' फिसाफोरा गावनि नखर संसारखौ सालायनो गावनि जोनोम जायगाखौ गारनानै गुबुनाव आलाय सिलाय खामानि मावनो थांबाय थानांगोन? गावनि जोनोम जायगाखौ गारनानै गुबुन जायगायाव नुवा खोनाया बबे समाव मा जागोन मा बेरगोन बुंनो हाया। सम सम बर' फिसाफोरनि गेजेराव बेबायदिनो गुबुनाव हाबा मावनो थांनाया गोबां जाथाय जाफ्लेबाय थायो। बेबायदिनो दिनै जोंनि खौरां बिजोङाव गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय जैफख्रि गामिनि रुतु खाख्लारि मुंनि सुबुङा तेलेंगानानि नालागन्डा जिल्लायाव पावार मेक प्रजेक्ट लिमिटेड कम्पानियाव हाबा मावबाय थानाय सोरनिबा आखायाव जिउ गोमानांबाय। बे सुबुङाबो कम्पानियाव थांनाय 1 बोसोर समनिफ्रायनो खामानि मावबोबायमोन। नाथाय थांनाय रबिबारनि हराव बायजोआव थांनायाव सोरबा सिनाय मोनै दुथाङा गोदोनाखौ सुरिजों खास्रि बिस्रि हाफ्लंना गालांनायाव बे सुबुङा अबथिरा जिउ गोमानाङो। दा बेफोर जाथायनि सोमोन्दै दुखुथिया बिसि आरो गामिनि गावबुरा बिथाङा खौरांनि गेजेरजों मा फोरमायदों फै जों मिथिना लानि। ओमफ्राय मा जानानै मा जाखो आं मिथिया। सोरबा गोदोना हानानै बुथारलांबायनो। सोरजों मा जादोंमोन आं बेखौबो मिथिया। बोरै बोरै जाखो दा आंथ' जि मा जादों मा जाया आं जेबो मिथिया। गोजानावसो जाहैदों। जाथाया माला जादों बेखौ मिथियो? दा देवबारखालि जादों। देवबारखालि फुङाव देवबार 3टा बाजियावनो खोमसि खोमसि बे टाइमावनो गैयानो मानसिया। बेनिफ्रायनो गैया। ओमफ्राय नागिर नागिरसो मोनबायनो हाग्रा बारियाव गोदोना गब्लंनाय ओमफ्राय बुलाजोबनाय ओमफ्राय गाराय माबा गोजा सिन गोजा गासिबो। बेसेबां बोसोरसो जाखो बे मावहैनाया? नै बुहुद गोबाव जाबाय बे थांलाय फैलाय खालामो। दा थाहैनाया बोसोरसे जानोसैमोन। आसार मासाव थांदोंमोन बे। गोमानायनि सिगां माने फनफोर बिदि हरदोंमोन? हरोमोन। ओमफ्राय मबाइलखौबो बिनि सिगां लाखुमाखाबायनो सोरबा। मबाइल फिसा दंमोन आरो ओरैनो रायज्लायनो आन्थाल'मोन न'आव। बे जाथाय जानायनि रिपर्टखौ पुलिस रिपर्टखौ मोनदों आरो पस्टमर्टेम? पस्टमर्टेमखौ दा लिरनानै हरदों होनदों। बर्थमान मोनथ'वाखै होनबा? दा बर्थमान मोनथ'वाखै। दा लिरनानै हरदों थाफाग्राफोरनो। गोथैजों हरफादों। माला लाबोगोन मानसिया? लानानै फैफादों मानसिया। थाफाग्राफ्रा जोंनि मानसिफ्रा गोथैजों थाफाग्राफ्रा लानानै फैफागासिनो दा। दहाय 12टायाव हगार हरदों। बे जाथाय जानाय सुबुंजों माबा सोमोन्दोआ मा जायो? बेयो आंनि माबा बिब'नि बिहावजालिनि फिसाला। थाफानाया हौवा बे आंनि फिसा साथाम दङ आंहा। उन्दै उन्दैयावनो हाबा जाबायबो। ओमफ्राय दा उन्दै गथ'आनो आरो चेन्नाइयाव दंहैबावो। न'आव जेबो अबस्था गैया। आंहा अबस्था गाज्रिथार। हा दैबो गायग्राबो गैया। बेजोंनो जायोमोन। बे कम्पानिजोंनो जायोमोन। कम्पानियाव थांनानै आरो अबावबा मावहैलाबायो हाग्रा बंग्रा बुहुद नाना रखम। हाबा जाजेननायनिफ्रायनो बिदिनो मावहैबाय थायोमोन आंनि हौवाया। दासो मा जाखोथाय आं मिथिया बेखौ। दा बोरै बोरै जानानै बेबायदि जिउआ जोबखो? गोदोना हाफ्लंलायनाय मानसि बुथारलायनाय बे बिकिम कम्पानियाव थाहैनानै सोरजों मा जाखो? दा मानसियाथ' गैला जिउआ। आंखौ मोननो गैला। दा आंखौ नायनांगोन एसेबाबो। आंखौ सहाय होनांगोन। मदद खालामनांगोन आंखौ। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिसननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन।
बेखौबो मिथिहोनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700262133 9101 536360 70020262133 9101536360